जिसु ख्रिस्टनि बाखनाय जानाय जाथोंसै जै मसीह लोगोफोर मानसि माहारिनि जारिमिनाव मोनसे बेबायदि मुं दं जाया केलेन्डार एबा फान्जामुथिखौ मोननै बाहागो खालामनानै होबाय बेनो जादों जाहैबाय बिसि आरो एडि आरो बै मुङानो जादों जिसु ख्रिस्ट। दिनै मुलुगनाङैनो क्रर क्रर सुबुंफोरा बिखौ गावनि फोरबो आरो इसोर होननानै गनायनानै लाबाय एबा गनायो। जुदिअ गोबां क्रर क्रर सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय इसोर होननानै फोथायबाय नाथाय बिनि अनगायैबो माखासे सुबुंफोर दङ जायफोरनि गोसोआव मोनसे सोंलुआ बेरखाङो आरो बे सोंलुआनो जादों जाहैबाय जे थारैनो जिसु ख्रिस्टआ इसोर मारने ना बियो सासे गेदेमा फोरोंगिरिल'सोमोन नामा एबा बियो सासे प्रफेटल'सोमोन नामा। बेफोरबायदि गोबां सोंलुफोरा गोबां सुबुंफोरनि गोसोफोराव दं। बाइबेल आरो जारिमिना रोखा रोखायै फोरमायोदि जे जिसुआ सासे साधारन मानसि नङामोन नाथायब्ला स्वयं मोदोमै फैनाय इसोरसोमोन। दिनैनि बे भिडिअआव जोङो बाइबेल आरो जारिमिननि गेजेरजों मोनबा फोरमान लानानै फैदों जेरावहाय जिसु ख्रिस्टआ जे इसोर बिनि फोरमानखौ मोननो हागोन। बेनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायदो मानोना जोबथा बाहागो एबा जोबथा नम्बरा नोंथांनि गासै साननायखौ सोलायनानै होगोन। दे अब्ला जोङो बै मोनबा फोरमान फारसे आवगायलांदोनि। सेथि फोरमाननि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय बियो गावनो स्वयं बुंनानै लानाय हिज ओन क्लेम्स। अनजाग्राफोर गोनांथिसिनथार आरो गिबिसिनथार फोरमाना बेनो जे जिसु ख्रिस्टआ स्वयं गावखौ बुंनानै लादों। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन गोबां मानसिफोरा गोबां सुबुंफोरा बुंनो नाजायोदि जे जिसु ख्रिस्टआ गावनो इसोर होननानै गावखौ बुंनानै लायाखै होननानै गोबांफोरा बुंनो नागिरो एबा बुङो नाथाय बे सैथो नङा। जेब्ला जों एबा नोंथाङा गाहाम रादाब जहनखौ जों गोसो होनानै फरायगोन अब्लाना बैयाव जिसु ख्रिस्टनि स्वयं बुंनानै लानाय बाथ्राखौ जों मोननो हागोन। जहननि 10:30 सिरियाव जिसु ख्रिस्टआ रोखा रोखायै गावखौ बेबायदि बुंनानै लादोंमोन आफा आरो आं जोङो सासेयानो। जेब्ला जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौ बै रायजो राजाफोरनि गेजेराव बुंदोंमोन अब्लाना इहुदि सुबुंफोरा बुजि मोनबायदि जे जिसु ख्रिस्टआ गावखौनो इसोर होननानै बुंनानै लादों आरो बे बाथ्राखौ बुंनायनि थाखाय बिसोरो जिसु ख्रिस्टखौ अन्थाइजों खुबैथारनो नागिरदोंमोन मानोना बिसोरो जिसु ख्रिस्टनि बुंनायखौ नंखाय होननानै साननानै लाबाय आरो बे बाथ्राखौ बिसोर गनायनो हायाखिसै। नाथाय बै समाव जिसुआ फोरमान होदोंमोन आफा आरो आं जों सासेयानो होननानै। अनजाग्रा नायगिरिफोर जिसु ख्रिस्टआ स्वयं गावखौ इसोर होननानै बुंना लानाया बेखिनियावनो जोबनानै थाङाखै। आरोबाव जहननि 9:58 सिरियाव जिसु ख्रिस्टआ आरोबाव बुंबावदोंमोन नंथारगौयै आं नोंसोरनो मिथिहोयो अब्राहाम सारि जानायनि सिगांनो आङो दंखायो। बेयाव जिसु ख्रिस्टआ गावखौ बुंनानै लादों मे हु आइ एम आं दंखायो बे सोदोबखौ बुंदों। अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना गोसोखांनो हागोन ने जेरावहाय मुसिया मोनसे जोंबाय थानाय जायराब दंफांखौ नुदोंमोन आरो बैयाव इसोर दङमोन आरो इसोरा बैयाव गावखौ मा सिनायथि होदोंमोन बैयाव गावनि मुंखौ मा बुंदोंमोन बे जाहैबाय आइ एम आं दङआनो आं मे हु बेबायदि होननानै इसोरा गावनि मुंखौ बै समाव बुंदोंमोन। जाय इसोरनि मुंनि बिसय जोङो ओंखारलांनायनि 3:14 सिरियाव मोननो हायो आरो जिसु ख्रिस्टआ बे मुंखौनो बुंनानै फोरमान होदोंमोन। आइ एम होननाया आंनो आंनि मुङानो आइ एम बेखौ फोरमान होदोंमोन आरो जिसुआ फोरमान होदोंमन दि अब्राहामनि सिगांनिफ्रायनो आं दंखायो होननानै। जिसु ख्रिस्टआ जे इसोर बिनि नैथि फोरमान बेनो जादों जाहैबाय रायथिखानानै दोननायफोरा जाफुंसार फैनाय एबा जाफुंनाय फुलफिल प्रफेसिस। बेनि माने रोजा रोजा बोसोर सिगाङाव रायथिनानै दिनखानाय बुंखानानै दिनखानाय बाथ्राफोरा कुनु गोरोन्थि गैयै जेबो गोरोन्थि गैयैहै जाफुंसार फैनाय जिसुनि समाव एबा जिसुजों लोगोसे गासैबो जाफुंसार जोबनाय। जिसु ख्रिस्ट जोनोमनि 700निफ्राय 1000 बोसोर आवगायाव अल्ड टेस्टामेन्टआव जिसु ख्रिस्टनि बिसय एबा फोरबोनि बिसय रायथिनानै दिनखानाय दङमोन। जेसायानि 7:14 सिरियाव लिरनानै दोनदों एबा भबिष्यत होनानै दोनदों दि जे सासे आयथा सिख्लाया सासे हौवासा गथ' सारि होगोन आरो मिकानि 5:2 सिरियाव प्रफेसि खालामनानै दोनदों दि बै गथ'आ बेथलेहेमाव सारि जागोन आरो गितफोरनि 22 नाम्बाराव जिसु ख्रिस्टनि क्रुस जागोनखौ क्रुसाव थानो गोनां जागोनखौ आरो बिनि जिफोरखौ जेन सिथि गेलेगोन बेफोर गासै बाथ्राफोरखौ रोजा रोजा बोसोर सिगाङावनो प्रफेसि खालामनानै दिनखादों। जि समाव मानसिफोरखौ क्रुसाव साजा होनायानो जायाखैमोन
बिनि रोजा सिगां बोसोरावनो भबिष्यतबाणीफोरखौ होनानै दिनखादोंमोन। सान्थौगिरिफोरनि बायदिब्ला बेफोर गासै जि भबिष्यतबाणीफोर होनानै दिनखादों, बै भबिष्यतबाणी होनानै दिननाय गासै खामानिफोरा मानसि माहारिनि थाखाय असम्भब, बे जाथावना खामानि नङा होननानै सान्थौगिरिफोरा थि खालामनानै लाखानाय बाथ्रा। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ मानसि महरै फैनानै मोदोमाव फैनानै बेफोर गासै खामानिफोरखौ जाफुंसार होजोब्बाय, जिखौ प्रफेसि खालामनानै दिनदोंमोन। मानोना बेफोर गासै खामानिफोरा बेनिनो मोनसे यजनामोन आरो बेफोर गासै खामानिफोरखौ जाफुंसार होनायनि गेजेरजों बियो गावखौनो बेखौनो दिन्थिदों दि जे जिसु ख्रिस्ट'आ इसोर एबा आं इसोर, बेखौ बियो दिन्थिबाय। जिसु ख्रिस्ट'आनो इसोर, बेनि थामथि फोरमान बेनो जादों जाहैबाय अथरिटि अभार नेचार एन्ड डेथ। मिथिंगा आरो थैनायनि सायावबो एबा जिउनि सायावबो बिनिनो बोलो। अनजाग्राफोर, जोङो जारिमिनाव नुनो मोनदों दि ऋषि मुनिफोर, नाबिफोरा गुबुननिफ्राय बिनानै सोमोनांथाव खामानिफोरखौ मावदोंमोन। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ गुबुन रावनिफ्रायबो माबा मोनसे गोहो बिनानै सोमोनांथावखौ मावाखै। बियो गावनि स्वयंनि बोलोजों बियो सोमोनांथाव खामानिफोरखौ मावदों आरो जोंनो दिन्थिदोंमोन। जेब्ला जिसु आरो सेला बिसोरो सागोराव नावआव दङमोन, बै समाव बारहुंखा फैदोंमोन। अब्लाना बै समाव जिसु ख्रिस्ट'आ बार आरो दैखौ गोख्रों रावजों बिथोन होदोंमोन एबा रायदोंमोन एबा बुंदोंमोन। आरो बिनि बुंनाय रावा बेनोमोन, निजोम जा बार, निजोम जा दै। अब्लानो जेब्लानो जिसु ख्रिस्ट'आ कामान होबाय, अब्लानो गासै बोथोरा निजोम जाबाय। डेट मिन्स अनजाग्रा नायगिरिफोर, मिथिंगाया गावनि सोरजिगिरिखौ सिनाय मोनबाय, जिसुआ इसोर बेखौ सिनाय मोनबाय। जोनोमनिफ्राय नुनो मोनैखौ नुहोबाय, कुष्ठरग बेराम जानायफोरखौ सोखानानै होबाय आरो बेनि उनाव बयनिख्रुइबो सोमोनांथावनासिन खामानिखौ मावबावबाय, जे थैनानै थानाय लाजार, जायनि मोदोमा थैनायनि गेजेरजों एसे एसे मोनामबायमोन, सेवबायमोन, सानब्रै जाबायमोन, बिखौबो बियो थांखांहोबाय। जिसु ख्रिस्ट'आ लाजारनि मांखराव थांबाय आरो राव हैबाय, माथो हैबाय, लाजार नों उथिबो, लाजार नों सिखांबो, लाजार नों उथि, बेबायदि बुंबाय। आरो थैनानै थानाय जि मोदोम दङ, बे मोदोमाव जिउ फैबाय आरो लाजारा ओंखारबोबाय, गोथां जाफिनबाय। अनजाग्राफोर, जिउ आरो थैनायनि सायावबो मोनथाय गोनां, गोहो गोनां सासेल' बेक्ति दं, बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'। आरो बेखौ मावनायनि गेजेरजोंनो बियो फोरमान होदोंमोन दि जे थैनाय आरो थांनाया आंनि आखायावनो दङ, आंनि आखायाव दं, आंहा मोनथाय दं। बेखौ बियो बुंनानै दिन्थिनानै फोरमान होबाय जे आंनो इसोरा। अनजाग्राफोर, दानाब्ला जोङो थांदोनि ब्रैथि जे जिसु ख्रिस्ट'आ जे इसोर, बेनि फोरमान बेनो जादों जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ थैनायनिफ्राय थांखांफिननाय, द रिजारेक्सन। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दिनै बुहुमाव गोबां रोखोमनि गेदेमाफोरा थैनानै थांबाय, सोमोनांथाव सोमोनांथाव बाथ्रा बुंनो गोरोंफोर, सोमोनांथाव खामानि मावग्राफोर, गासैबो थैनानै थांबाय आरो बिसोरनि जिथु बेगेंफोर दङ, बेफोर बेगेंफोरा बै मांखरसालिफोराव दासिमबो दङ। नाथाय जिसु ख्रिस्ट'नि मांखरा खालि जानानै दङ, बैयाव जिसु ख्रिस्ट'नि बेगेंआ गैया, जिसु ख्रिस्ट'आ गैया। जिसु ख्रिस्ट'खौ क्रुसाव सिथारबाय, मांखराव लाबोबाय, फबबाय आरो फबनायनि उनावबो बे मांखरनि सिगाङाव रमान साम्राज्यनि सेनाफोरखौ दोनबाय नेनो थाखाय। नाथाय बियो जेरै बुंदोंमोन, जेरै प्रमिस खालामदोंमोन, बेबायदिनो बियो सानथामाव सिखांबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु ख्रिस्ट'आ मा खालामखो मिथिगौना? थांखांफिननायनि उनाव बियो सिरि सिरि थायाखसै, हारसिं हारसिं थायाखसै, बियो गोबां मानसिफोरजों नुजाबाय, लोगो हमबाय आरो बियो खेबसेयैनो 500निबो गोबां मानसिफोरजों नुजादों, लोगो हमदों, जाय बाथ्राखौ जोङो 1 करन्थियारि 15:6 मोनो। अनजाग्राफोर, जेब्ला जिसु ख्रिस्ट'खौ हमबाय, बै समाव जिसु ख्रिस्ट'नि सेलाफोरा खारलुंजोब्बाय, गिबाय। डेट मिन्स जिसु ख्रिस्ट'नि सेलाफोरा गोबां गिखमोन। नाथाय जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ सिखांफिनबाय, बिनि उनाव जिसु ख्रिस्ट'नि सेलाफोरा गोबां बोलोगोरायै, बोलो गोनां जानानै जिसु ख्रिस्ट'नि थाखाय थैनो थामथिम जाबाय। जिसु ख्रिस्ट'नि थाखाय थैबायबो। मानो अनजाग्राफोर? मानोना बिसोरो सिखांफिननाय जिसु ख्रिस्ट'खौ गावनि मेगनजों नुबाय। अनजाग्राफोर, रावबो सुबुङा नंखाय मानसिनि थाखाय गावनि जिउखौ बलिदान होआ। बेनिखायनो अनजाग्राफोर, जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननाया फोरमान होदों दि जे जिसु ख्रिस्ट'आ इसोर। दानाब्ला जोबथा बाथ्रा, डेट मिन्स बाथि बाथ्रा, जे जिसु ख्रिस्ट'आ इसोर, बेनि फोरमान बेनो जादों जाहैबाय अथरिटि टु फरगिभ सिन्स, पापखौ निमाहा होनो हानाय गोहो। अनजाग्राफोर, हमनानै ला, दान्दिसे समनि थाखाय सोरबा मानसिया नोंथांजों लोगोसे माबा मोनसे गोरोन्थि खामानिखौ मावबाय, अब्लाना बै मानसिखौ निमाहा होनो हानाया केबल नोंनि आखायावल'सो थायो एबा नोंहाल'सो मोन्थाय थायो। सोरबा थामथि मानसिया फैनानै बुंनो हायादि जे नोंनि पापखौ आं निमाहा खालामनाय जाबाय, नोंखौ निमाहा होनाय जाबाय होननानै सोरबाया एबा गुबुना फैनानै बुंनो हानायनि
गोहो गैया एबा मोन्थाय गैया। नाथाय अनजाग्राफोर, गोथार बाइबेलनि लुकासनि 2:5 सिरियाव जिसु ख्रिस्टआ पापखौ निमाहा होनायनि मोन्थायनि बाथ्राखौ बुंदों एबा दिन्थिदों। आंनि बिसा हौवा, नोंनि पापफ्रा निमाहा होजाबाय बेबायदि होननानै जिसु ख्रिस्टआ बुंबाय। आरो बैयाव थानाय धोरोमिया मानसिफोरा रागा जोंखांबाय जिसु ख्रिस्टनि बे बुंनायखौ खोनानानै, आरो बिसोर बुंबाय दि जे पापखौ निमाहा होनो हानाया केवल इसोरनियावल'सो दङ बेखौ होननानै बिसोरो रागा जोंबाय। थारैनो नंगौ, बै धोरोमिया मानसिफोरनि बुंनाय बाथ्राया सैथोथार जे पापखौ निमाहा होनो हानाया केवल इसोरनि आखायावल'सो दं। नाथाय बैसोर धोरोमिया मानसिफोरा जिसु ख्रिस्टखौ सिनाय मोनासै। येस अनजाग्राफोर, गासै मानसि माहारिनि पापखौ निमाहा होनो हानाया केवल इसोरनि आखायावल'सो दङ, इसोरनियावल'सो बे गोहोआ दं। आरो जिसु ख्रिस्टआ बेखौ मावनायनि गेजेरजों, बेखौ दिन्थिनायनि गेजेरजों, बेखौ बुंनायनि गेजेरजों फोरमान होबायदि जे जिसु ख्रिस्टआनो इसोर होननानै, जेरावहाय पापखौ निमाहा होनायनि गेजेरजों बियो दिन्थिबाय जे आंनो इसोर होननानै। आरो बै समाव जिसु ख्रिस्टआ केवल मोदोमखौल' सोखानानै होदों, बेरामनिफ्राय थिग खालामनानै होदों बेल' नङा, नाथाय आत्मानो गोदान जिउखौ होबाय, आत्मानि जोनोम जाफिननायखौ होबाय। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जायफोरा दिनै बे जिसु ख्रिस्टनि होनाय फोरमानफोरखौ मिथिबाय, जायफोरा बे फोरमानफोरखौ बुजिबाय, फोथायबाय, बिथांमोनानो दिनै गोबांफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावगासिनो दङ। मोनफ्रोमबो हारि माहारिनि गेजेराव जिसु ख्रिस्टखौ नाजावग्राया खम जायाखै, गोबांनिख्रुइ गोबां जालांगासिनो दङ। जायफोरा बे बाथ्राखौ फोथायो बिथांमोनानो दिनै नाजावगासिनो दं। दा दिनै नोंथाङा बे गासै बाथ्राखौ मिथिनायनि उनाव नोंथाङा जुदि फोथायोब्ला, येस थारैनो जिसु ख्रिस्टआ इसोर होननानै, बै जिसु ख्रिस्टआ दिनैबो गोथां दं, गाबोनबो गोथां थागोन, अरायनि थाखाय गोथां थागोन। आरो बिनियाव नोंनि थाखाय नोंनि पापखौ निमाहा होनो हानाय गोहोआ दं, नोंथांनो गोदान जिउखौ होनो हानाय गोहोआ दं। आरो गासै मोन्थाया बे इसोरनियावनो दं। नोंथाङा जुदि हास्थायोब्ला जिसु ख्रिस्टखौ नाजाव, गोदान जिउखौ मोनगोन। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, बे भिडिअआ नोंथांनि थाखाय बोर गोनां भिडिअ जाबायब्ला बे भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामदो, जेन जिसु ख्रिस्टनि बे मोनबा फोरमाननि बाथ्राखौ जेन गुबुनाबो मिथियो। आरो लोगोसे मोनसे लाइकखौ होदो आरो कमेन्टआव आमेन होननानै लिरनो दाबावसै। आरो लोगोसे चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, जेन फैबाय थानाय समाव नोंथाङा बेबायदिनो इसोरनि बोसोनफोरखौ मोनबाय थानो हायो। दिनैनि थाखाय बेसेनोसै। मे गड ब्लेस इउ अल। थेंक इउ।